बेयो जाबाय आसाम dimahasao haflongनि नुथाय, जेराव haflong रेलवे स्टेशनखौ गोब्राब अखा हानायनि जाहोनाव दैबाना जाब्रबनानै बे रेलवे स्टेशनखौ थेर बेथेर खालामलांजोब्बाय। गोबां दै देरनायनि जाहोनाव रेलवे स्टेशनखौ लोमजोबनानै लेन्डस्लाइड एबा हा गिसिखानानै रेलवे स्टेशनखौ फबलांजोब्बाय। नैबे नुथायफोरा जोबोद गोमोथाव आरो गिथाव, सुबुंनि गोसोखौ गिख्रंथाव खालामनाय मोनसे नुथाय। नैबे रेलवे इन्जिन जाय फुरायै हा सिङाव गोदोलांबाय, हाजों फबजाबाय, सेवहांगार जालांबाय, दासिमबो बोहैगासिनो दं। जाय बुखारबोनाय नैबे फिसा दैमानिमोन, नाथाय बियो ओरैबायदि गिलु-बालु गिख्रंथावमोन, जेराव रेलवे एबा ट्रेनखौनो फुरायै गोदोहोबाय। गैला नै सेस, इन्जिनानो गोदोलांजोबा हा सायाव। गाखोजाबावलायबावबायसो नै हानिफ्राय इन्जिन सायावनो। मा जागोन? ओरैजाय नाहरफिनदो, नै बियो बाबा। मा जाखो बेलाय? सेस फबलांजोब्बाय। गिलु-बालु आयौ। नायदो, फारसेनिफ्राय नायलांबाय था, इन्जिनानो। नैबेथ' एकदम दलहायाव गोलैलांथारसैमोन। नै निउ हाफ्लं। अबस्था हिन जाखाबाय। ओरैबायदि गिलु-बालु, हायाव हाबसोलांजोब्बायलै, गैला, जेबो गैला। एसे बावबानो फबलांजोब्बायमोन बे इन्जिनखौथ'। नैबेयावथ' दैयानो बोहैगासिनो दाबो। ओरैबायदि बोहैगासिनो दैया। रानबाय आरो राननायालाय। रानलांजोब्बाय, गोदोलांजोब्बाय फुरायै। ड्राइभारा अबा खारबाय, सिमां नुहैलायबाय बियो उन्दुनानै। ओरैबायदि अभार ब्रिज सिंजों दै बोहैलांबायलै। बेयो साथा बायदिया न' दंमोनलै बेहाय, सेस गोदोलांजोब्बाय। दैयानो बोहैगासिनो प्लेटफर्मजों। नै दाबो बोहैगासिनो। स' लोगोफोर, जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बयनोबो शेयार खालामदोब्रा एसे अननानै, आरो साबस्क्राइब खालामदो, लाइकबो होदो।